खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय आसाम सरकारा मुंख्लं जानाय सान्थ्रिनि नखरफोरनि सुबुंफोरनो साख्रियाव थिसनथाइ होसिगोन होनना खौरां मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनानै गोदान भाइस चेन्सेलर थिसननो दाबि खालामनाय आयदाखौ लानानै एबसुआ UGC गोजौ फरायसालि आरो गोजौसिन बिजिरसालिसिम थांनो थियारि जादों होननानै मिरु एबसुनि नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया मैया सोमावसारनायाव बुंदों। प्रमद बर'आ बर' हारिखौ फोजाबस्रांबाय आरो बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ BPFनि गुदि सोद्रोमा मासियावबो गैया। BPFनि जानानै खामानि मावनोब्ला गोदानै दोलोआव हाबफिननांगोन, बेखौ BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा बिथाङा बुंदों। नलबारिनि बिल्लेश्वर मन्दिराव देग्लाय 45 लाख रां बाजेटजों मा 56 मैसो बोलि होनानै दुर्गा फुजा खुंनो साखाफारा जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। हाबा जाखांनाय आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव कक्राझारनि नुर इस्लाम शेखखौ कक्राझारनि बिजिरसालिया 10 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनानै होनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। थाइलेण्ड हादराव गांसोबादि महरनि नुनो मोननाय पुरी स्नेक्स मुंनि जिबौ मोननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। सिरिया हादरनि मिलिटारि एकाडेमियाव दुथांफोरा ड्रननि गाग्लोबनायाव सा 100 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। सिक्किमाव सोमजिनाय दैबानायाव गोमानाय सा 22 जवानफोरजों लोगोसे सा 103 सुबुंफोरखौ दासिमबो संदानना दिहुननो हायाखै। आसाम पुलिसाव 5563 मासिनि साख्रि ओंखारबावबाय। अनलाइन एप्लाइ खालामनाय अक्ट'आ 15 अक्ट'बरनिफ्राय 1 नबेम्बरसिम जागोन। दिनै आसामनि सोलोंथाइ बिफाना गासै 318 गोदान साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। बेनिनो हायार एजुकेसन 27 था, 50 लेक्सारारफोरनो आरो एलिमेन्टारि एजुकेसनाव 241 एसिस्टेन्ट टिचारफोरनो होननानै खौरां मोननाय जादों।